ओरैनो सर्ट भिडिअ बानायदों आं औ ओमफ्राय दे हेल' एभ्रिवान खुलुमबाय एन्ड वेलकाम बेक टु माय चेनेल दा नै जोङो हाबायाव थांनो नागिरदों सोरनि हाबा होनना बुङोब्ला गावरिमानि माबा आथिमंगल आंजों लोगोआव दङ एक्टर राजुला हाय हान खुलुमबाय हाय बयनिसिमबो ओरैहाय दङ नै एक्ट्रेस एक्ट्रेस जाबाय ओहले थांनोसै आं लामायावहाय जेबो खेबला डाइरेक्ट थांनोसै हाबायावहाय देखायगोन ओमफ्राय खिन्थु हाबाखौ जोङो मोननै हाबा जालांनो नागिरदों मिथिया बबेहाय जालांग्रोगोन जेराव जायो बेयावहाय लाग्रोनोसै ओमफ्राय दानि गावरिमानाव थांसै आरो जों दायो माबा मा होनो जगदैयावहाय हाबलांग्रोनोसै हाबाया मोननै ओमफ्राय नानि गावरिमानाव थांसै नै बेयाव दसे हाबना थांसै आरो Langsung लाग्रोनोसै भिडिअ दे जादो नै ओरैबो नानिया Có đâu quá là bồng này. Dạ đúng rồi. Nangan. थांफिनसै जोङो बिराद मोनाबाय नै हाबा जाफैनाया जोङो गगाजों जालांथ' आयै गारि लाइन सफैबाय नै जों हाबलांसै ओरैनो हलाय बाजे नै आदा नै हामसै फिसाजो बिलाइनाय फट'स नुबाय थादोंमोनलाय nanti mah nani Beneran Mending kan cip kita sampai nang kayaknya này khăm giờ này gì đấy phải ba cái này bao việc Mama Kri na rau với tomato lạp ra Good how dah mà đấy 하바 손이 하바 우스탈라 apa ya kita udah deh Juli Musari Gaurimani Gaurimani Abu Gaurimani ơi mending mah miếng bậy 미응아 밤에 마스니 로 스니 ini ada ini 아라는 ini 아이용 셔 Ujung isu. Nung marah dong.
ओहो एक्सट्रा ज' मानसिफोर खेबनां बबेयाव बाहेरायाव हागिया थांसै दे Lagi mau ngucap bukan deh. Mau sih punya sebenarnya malah mau. Ang mana mereka nak? Malu dah. Ada saya mau. Ayo. Mau pilih. Mau. ओरैनो सर्ट भिडिअ बानायदों आं औ दे दे बाय दे लोगो मोनगोन र' क'क्राझारावहाय दे होमबा आदा बाय औ दे लोगो मोनफिनगोन ना मालाबा दे बाय लानोसै आं दे नानि गावरि माने हाबायाव फैना माबायदि मोनखो खोथादो दे हाबाब जि मोजां मोनदों जा जानांगौ जाखाबाय जानो आसु जानानै दंखायो नानि गावरि माने हाबायाव दिनै मोनजाबायना नोंहालाय माबोरै मोनखो सफैनानै उदे र' सिंजों दे दे बाजै नोंहालाय माबायदि मोनखो दे मोजां मोनदों थिगसे जाबायना औ दा अब्ला जों थांबाय थानोसै ब्लगखौ बेयावनो फोजोबनोसै नोंथांमोना माबायदि मोनखो जाखिनि हायो नोंथांमोनजों शेयार खालामबाय ओमफ्राय भिडिअखौ बेखिनियावनो दोननोसै मोजां मोनदोंब्ला लाइक कमेन्ट खालामदो बेनिफ्राय आंनि चेनेलाव गोदान फैखांदोंबा साबस्क्राइब खालामदो अब्ला बाय